दुर्गा फुजानि समाव जोङो दाब दाब जायगायाव बाथौ मेहा मेला खुंनायखौ नुदों आरो बेजों बे ओनसोलाव। दायो बे समाव जोंहा प्रमद बर' सारा खुंगा 30थि बोसोरारि बाथौ महामेला बेयावहाय सफैनो हादों। जोंहा प्रमद बर' सारा नै दासो सफैदों। बिथांखौ जों लामासिम आगबारिनाय जाबाय। बरायनानै जोङो बेखौहाय बाथौ थानसालि सिंसिमहाय बिबार बावथाय बावनायावहाय जों लांनोसै। बिथाङा दायो नै थांगासिनो। जों दायो बिथांखौहाय लांदों। नोंथांमोना नायलांजोब गासै भिडिअखौ। प्रमद बर' सारा जोंहा बिबार बावथाय बावनाय हाबाफारिखौहाय बावखांबाय। दायो आलाब लागासिनो, जोंनि गिबि आलाब। जोंहा साराबो दसे सम जोंजोंहाय हेफाजाब होसिगोन, जोंजों लोगोसे दसे बिथाङा जिरायफासिगोन। बिथांजोंहाय माखासे सोंलु सोंनाय जागोन। बिथाङा जे बे सोंलुखौ जे फिन होलाङो, बिथाङा बिथांनि माखासे सोंथि फिननायफोरखौहाय नायलांजोबदो। लोगोसे नै जाना थांगासिनो बिथाङा दसे जोंजों सम जिरायफाबाय। बे जोबनाय लोगो लोगोनो जोंहा माननि हाबाफारि सोलिगासिनो। बिथिंहाय मान बावखांनानै थांसिगोन। बिथांखौहाय जों बिदाय होगोन आरोना दसे समनि उनावनो। नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। दानिया आर'जखौ होनो थाखाय आर'जखौ बिथांमोनहा। दुर्गा फुजानि समाव जोङो दाब दाब जायगायाव बाथौ मेहा मेला खुंनायखौ नुदों आरो बेजों बे ओनसोलाव माखासे साक्सेसबो जादों आरो बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो देवलकुसियाव बिथांमोना आगुआव गोदो गोदाय एबा आगोलनि समाव जेरैबायदि खुंदोंमोन, दाबो गाजा गोमजायै खुंदों। आरो मैयानिफ्राय बेवहाय माखासे वार्कशप बायदिसिना लादों, मिरुनिफ्रायबो बेवहाय फैदों। दा आङो आसा फारिदों जे फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा स्पिरिचुवेलि स्ट्रं जागोन, मरेलि स्ट्रं जागोन। मानोना मोनसे हारि जौगानो थाखाय हारियाव डिसिप्लिन नांगो, हारिनि सुबुंफोरनि आखल आखुफ्रा गोग्गो जानांगो, साननाय हनायफ्रा गोग्गो जानांगो। आरो जायखिजाया समावनो माखासे बेले बेजे थासारिया जोंनि माहारिनि सुबुंफोरखौ जाहाथे गोनो गोथो खालामनो हाया, बेबायदि मोनसे गोख्रों साननाया जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव फैनांगौ। दा बे बिथिङाव लाइमोन आफादा, बाथौनि माखासे जोंहा आफादफ्रा जिफोर प्रग्रामफोरखौ लाबाय थादों, बिथांमोना जाहाथे मोजाङै लालांबाय थायो, आं बेखौ खावलायदों। आरो दिनै जथेस्थ' अर्गेनाइज जाबाय हारिया। दा बेवहाय जोंनि धोरोम आफादफोरनि गोबां बिफाव दङ। दा बेनि थाखायनो दिनैनि जि महामेला खुंनाय, बियो मेलाल' जायालासिनो बियो हारिनि थाखाय साननाय एबा हारिनि थामोनथा सिनायथिखौ रैखाथि होनाय। गेजेराव गेजेराव। मानाव गेदेर दुलाराय बाथौ गौथुम।